बिसायख'थियाव बाहागो लानाय लायैया दा जेबो बेबायदि क्लियार जायाखै। गिबियाव आङो माने रिटायारमेन्ट लानायनि खोथाखौ आङो CWCनो रिकुवेस्ट मोनसे होदों, लेटार मोनसे होदों। आङो जेरैबायदि आजिरा मोननो लुबैदों, रिटायारमेन्ट मोननो लुबैदों, बिथांमोना जुदि एलाउ खालायोबा आङो ओंखारलांनो हागोन। आरो बिथांमोना जुदि ओंखारनो मोना, नोंनि समा जायाखै होननानै जुदि बुङोब्ला आं हारसिङै जेबो डिसिसन लानो हाया। एबसुनिफ्राय जुदि बिदाय लानाय जायोब्ला गासैबो थासारिफोरखौ नायजोबनानै जि थासारियाव, जि परिबेसाव, जि फोथाराव खामानि मावा मानो माहारिबाद आरो माहारिनि जेंना जेंसि सुस्रांनायानो मुल थांखि जागोन। बे मोनसे गुबुन गुबुन एंगोलाव मोनसे सरसा, मोनसे स्पेकुलेसन सोलिबाय थादों आरो आंनि फारसेनिफ्राय फोरमायनाय जादोंमोन जे जथेस्थ' बैसो जाबाय, दुलाराय बर' फरायसा आफादाव गोदान लिडारशिपबो नांगौ। नो डाउट बियो जोंनि थांनाय 58थि जे थान्दै जुथुमा बियो टार्मिनेटिं सेसन नङामोन। थेवबो गासिबो परिबेस परिस्थितिखौ नायनानै आङो खावलायदोंमोन आरो बे खावलायनाय बायदि दा जोंनि सेन्ट्रेल वार्किं कमिटिया बिनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो खोब खम समनि गेजेराव सेन्ट्रेल वार्किं कमिटिया जिरायनानै मोनसे मोजां थांखि आजावगोन। आङो आसाबादि आरो माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाव जातीयताबादनि सेतनाखौ लानानै जेरै हाबा मावदों, एबसुनिफ्राय जुदि बिदाय लानाय जायोब्ला गासैबो थासारिफोरखौ नायजोबनानै जि थासारियाव, जि परिबेसाव, जि फोथाराव खामानि मावा मानो माहारिबाद आरो माहारिनि जेंना जेंसि सुस्रांनायानो मुल थांखि जागोन। आरो बेखायनो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि परियाल आरो CWCआसो डिसिसन लागोन। दा बिथांमोना बे डिसिसनाव आङो जेरैबायदि आजिरा मोननो लुबैदों, रिटायारमेन्ट मोननो लुबैदों, बिथांमोना जुदि एलाउ खालायोबा आङो ओंखारलांनो हागोन। आरो बिथांमोना जुदि ओंखारनो मोना, नोंनि समा जायाखै होननानै जुदि बुङोब्ला आं हारसिङै जेबो डिसिसन लानो हाया। खारन जोंनि संबिजित बायदियै जोङो संबिजित आरो जोंनि सेन्ट्रेल वार्किं कमिटियानो हाइस्ट अथरिटि। बे अथरिटिनि जि सायाव बयबो फोथायनाय आरो मान मर्यादाया जेब्लाबो थागोन। आरो बेखायनो CWCनि डिसिसनानो आल्टिमेट डिसिसन जागोन। बिथांमोना मा बुङो बे उननि समाव खम समनि गेजेराव सावरायोब्ला जों बिनि फिथाइखौ मोननो हागोन। गोजोन्थों। बिसायख'थियाव बाहागो लानाय लायैया दा जेबो बेबायदि क्लियार जायाखै। गिबियाव आङो माने रिटायारमेन्ट लानायनि खोथाखौ आङो CWCनो रिकुवेस्ट मोनसे होदों, लेटार मोनसे होदों। बिनि उनाव हारिनि थाखाय, समाज सिबिनायनि थाखाय, माहारि दानायनि थाखाय आरो जोंनि आद्रा थानाय जिखिनि बर' गोजोन गोरोबथा, जेराव सिमा बारायनांगौ थाबाय, दा 25-26 इयार्स दुलाराय बर' फरायसा आफादाव आं खामानि मावबाय। बेखिनि जिखिनि अभिगता, राजा लामानि, रेल लामानि होख्रावनायनिफ्राय जागायनानै नैबे एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दिल्ली, दिसपुराव लबि एडभकेसि खालामनायनिबो जिखिनि प्रेसार, बाहेरायाव थानानै जोङो जिखिनि होख्रावनांगौ, आवाज होनांगौ जों होजोब्बाय। आरो बे कन्टिनिउवास थागोन। गोदान बिबानगिरि फैबाबो बे सिस्टेमा थागोन, डेम'क्रेटिक पन्थानि गेजेरजों प्रेसारा थागोन। किन्तु बे एखे खामानिखौनो सिस्टेमाव थांनानै आरो सरकारनि पर्यायाव माने थांनानै खामानि मावनो गोनाङा दङ। आरो सिङावबो आरो बाहेरायावबो खामानि मावोब्लासो बे मोनसे जोंनि जि दाबि बा जोंनि इसुआ समाधान जागोन। दा बेखायनो बै लेभेला बेसेबां बास्तब जागोन, बहा थांगोन, मा मावहैगोन, बोरै मावहैगोन, बियो समनि गेजेरजों जोङो बेखौ डिसिसन लानो हागोन। बेखायनो आंनि साननाया जाहैबाय जे एक्सपिरियेन्सखौ एबसुआव थानानै मोनबाय, बर'आ आफाया राजाया हाबा मावनो थाखाय स्कप होबाय, बे एखे एक्सपिरियेन्सखौ लानानै सिस्टेमाव थानानै खामानि मावोब्ला बा मावनो मोनोब्ला आरो बे खाबुआ फैयोब्ला हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायानो प्रधान लक्ष्य जागोन। बेयाव गुबुन एजेन्डा गैया। दा बेखायनो समासो बुंगोन आरो आल्टिमेटलि CWCआ मा डिसिसन लायो दानो बेबायदि रोखा स्रा बुंनो हानाय कुनु परिबेस जाथ'वाखै।